ना फिसा एवबाय दङ आरो बेनिफ्राय नारजिबो एसे फुदुंबावगोन नै स्पेसियेल गावसोरनि थाखाय नुवाखै थैबा मोनजायानोलायबावो हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो आसा खालामो नोंथांमोना दिनैबो आंनि भिडिअखौ नायलांगोन आरो आसा खालामनाय थाबावो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानै हाबदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोसे आरो बेल आइकनखौबो दाबायना होलांबानो जाबाय ओमफ्राय दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मा मा भिडिअ लाबोनो हायो न'खरनि मावनाय दांनाय जानाय लोंनाय स' नोंथांमोना नायलांदो होमबा आंनि भिडिअखौ अननानै ओमफ्राय दिनै मा ओंख्रि संनो नागिरदों लोगोफोर जोंहा माने दिनै सबायजों ना संनो नागिरदों आरो ओमफ्राय सावरिबो दङ लोगोफोर माखासे मालि ओमफ्राय सालबारियावहाय माने जोंहा हा गायनाय दंमोन ना बिगाथाम ओमफ्राय इनि माइया माने दिनैसो रोगागोन नालाय ओमफ्राय बिगाथामनिफ्राय गैला आरो जोंहा खतम जासिगोन आरो बिदि माइ हानायनि रोगानायनि खामानिया ओमफ्राय लोगोफोर दिनै माने इसोरनो आङो सावरिजों सबायजों ना संनोसै ओमफ्राय सबायखौ माने नै एवफ्रामनानै माने सोमना दोनखाबाय आरो मोजाङै दैयाव ओमफ्राय बिगुरा गुबाथाय संनोसै आरो ओमफ्राय नायाबो नै ओमफ्राय बिजावजालियाहाय माने गथ' दोनहैनायाव ना फिसा फिसा बायना लाबोदोंमोन आरो फिसा फिसा लाव फुथि ओमफ्राय बेखौ माने आलु गोसा होनानै दुन्दिया होनानै बाथोन एफ्लेनोसै आरो लोंग्रानि थाखाय लोगोफोर नाखौबो गिदिर मोनबोआसैनो आरो सालबारियाव माने नायानो एसे खम ओंखारदोंमोन दिनै ओमफ्राय ना फिसा फिसाखौनो बिजावजालिया लाना फैदो आरो ओमफ्राय लाव फुथिबो लाना फैफायबाय हेबासिनो ओमफ्राय नै सबायाबो सोमना दोनबाय आङो बिगुर गुबाथाय ओमफ्राय माबाना होनोसै आरो ना हुखन'नानै संनोसै ओजोंहा नै ना फिसा एवगासिनो आरो जुमायजों लोंनो थाखाय हो सामब्रामखौ गोबां होनायखौ दरथाम होबाय एवजोब्बाय गासिबो एवजोब्बाय खावसे दोनबाय नारजिफोरखौ नायदोंना एसे नारजि नारजि बावसो आरो स्पेसियेल ना फिसा एवबाय दङ आरो बेनिफ्राय नारजिबो एसे फुदुंबावगोन नै स्पेसियेल गावसोरनि थाखाय नुवाखै थैबा मोनजायानोलायबावो थैबा मोनजायानोलायबावो लोगोफोर एकदमबारे गावसोरनि खिनाय स्पेसियेलनो सबाय जालाया इसोरो सबाय ओमफ्राय लोगोफोरनो आंना ना एवफ्रामनायाबो जाथारबायबो आरो ना एवला एवलि एवबाय एवखांबाय आरो ओमफ्राय नैखौ आरो माने आइ बिखुनजोनो फ्राय खालामना दोनबाय आरो आइया माने सबाय जाया नालाय ओमफ्राय ओरैनो आलदा एवखांना ओमफ्राय सामब्राम एसे होना लाबाय लोगोफोर ओमफ्राय सामब्राम एसे होनानै जोंहा माने खारदै ओंख्रिबाबो सामब्रामखौ एसे एनै सेरनानै जायो आरो लोगोफोर ओरैनो माने गाव गोजा सङा नालाय ओमफ्राय सबायखौ हरना होनोसै ओमफ्राय नै आलु एसे रं एसे होना लाबाय आं लोगोफोर आलुखौ बाराद्राय सबाय ओंख्रियाव होबाथाय सिया सिया गोथाव मोनजाया नालाय खम होयो आरो जोंहा ओमफ्राय नै हरना लानोसै सबायखौ ओमफ्राय एसे फिदिंदबबाय आं लोगोफोर एवफ्रामनाय बायदि खालामबाय ओमफ्राय दैखौ होना होनोसै आरो बिदिनो सारायसे बु होना होखाबाय आं दैखौ नै हाथासुनि खनसेनो होखाबाय लोगोफोर ओमफ्राय नै खारदैखौ होना हरनोसै खुरैसे नांखागोन आरो होबावनांगोनसो बायसामोनदां जाबाय लोगोफोर जेने तेने नाफ्रुजोब्बाय आं ओंखायनोथ' मानसिफोरजों कुकाराव रुजायोहाय थाब मोनाबो मोना आरो बेसेबा टाइम आरो सबाय ओंख्रि संनायाबो ओमफ्राय नाखौ हरना होनोसै आं होना होनोसै एबार नै खर'खौ बासिजोब्बाय आं लोगोफोर खर'खौ माने ओंख्रियावहाय जानो बायोनो मानसिफ्रा माने बिमनांमोना जानो बायो आरो ओंखायनो आङो खर'खौ बासिजोब्बाय ओमफ्राय ओरैनो मोदोमखौल' होबाय आरो मोनबाय लोगोफोर आंना ओंख्रिया नै टेस्टि नुखाबाय आरो ओमफ्राय दुन्दिया एसे होना होनोसै मोदोमफ्रुनो गोथाव मोदोमलायनाय जि थुङाहाय लोगोफोर नायबाय साखि नायनोसै आरो ओंख्रिखौ टेस्टि जागोन ना जायाखै बरिया ओमफ्राय नै बिजावजालि 4 नाम्बारा ना एवनायाबो मोनबाय आरो नै खायमा मा नुस्रालायदो आरो आलुखौ उनना होदोंमोन नालाय